उदालगुरि जिल्ला ब्रह्म सेवा आश्रमनि दिनै बेवहाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखा गायसननो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी, जोंनि इएम डक्टर नीरज स्वर्गियारी, जोंनिनो सासे दैदेनगिरि दिलु शर्मा आरो सासेबाव हमन बाग्लारी, धनसिरि टिसिएलसिसिनि चेयारमेन रुजुग्रा मुसाहारि आरो ब्रह्म धोरोम आफादनि मिरुनि जिल्लानि आरो बियाबनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, देउरि बिथांमोन आरो बाहागो लाफैनो हानाय आइ आफा आरो लोगोसे बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, आं गिबियावनो गुरुदेवनि खाथियाव आंनि आरज गाबनायखौ बावहरदों जे बिथाङा अराय सम जोंनि माहारिखौ आरो मुलुगनि सुबुं माहारिखौ बोर सारस्रि हरबाय थाथों आरो बिथांनि अननायजोंनो जोङो साफ्रोमबो जोंनि गासैबो सोद्रोमाया हारिनि गोग्गो देहा आरो गोसो लानानै मोजाङैनो मोजां थांना थानो हाथों, आं बिनि थाखाय आरज गाबदों। बर' हारिनि जारिमिनखौ जों सावरायोबा जोंनि भारत हादोराव उदांस्रिनि सिगाङावनो जोंनि माहारिखौ गावनि सिनायथि, गावनि थामोनथा, गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै थांना थानो थाखाय जि फार्स्ट सांग्रांथि लाबोनाय बे हाबाफारिखौ गुरुदेवानो जागायजेनदोंमोन। बै समनि जोंनि रायजो जानायनि जि थासारि बेखौ सोदांनानै माखासे रिफर्म खालामनानै गोथों आरो गेबें लामाजों दावगालांनो थाखाय गिबि जोंनि हारिनो सोलोंथाइ होनाय फोरोंजेननाय हाबाफारिखौ गुरुदेवानो जोंनि हारियाव जागायदोंमोन। दा बेनिखायनो बिथांखौ जोङो बयबो गुरुदेव होनदों आरो गुरुदेवा बयनिबो गुरुदेव, जि धोरोमावनो थाया मानो बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिनो गुरुदेव आरो बे हिसाबै बिथांखौ जोङो मुलुगाव अराय सम फोथांनानै लाखिनांगोन। बिथांनि बानी, बिथांनि सान्थौ सानस्रि, बिथांनि फिलसफि गासैखौबो जोङो गोथां महरै फोथांनानै लाखिनानै इयुन जोलैनो बे माखासे सोलोंथाइखौ होनानै टिचिंसफोरखौ होनानै जोङो हारिखौ दैदेनलांनांगोन। आङो ब्रह्म धोरोमनि मोननैबो आफाद, ब्रह्म धोरोम आफाद आरो स्वरूप स्थिति मोननैनिबो दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। थांनाय बोसोरनै बोसोरथामाव बयनिबो नाजानायजों जोङो गोबां मन्दिर लुनो हाबाय, जोङो आलारि सोरांनि गेजेरजोंबो लुनो हाबाय, आसाम गभर्नमेन्टनि मददजोंबो लुनो हाबाय आरो बबेबा बबेबा मन्दिरफ्राव जोङो गोबां रांबो होनानै गिदिर एमाउन्टनि रांजोंबो जोङो लुनो हाबाय। दिनै हिसाब खालामोबा प्राय 15-20 कोटिसो जोंहा ब्रह्म धोरोम आफादनि मोननैबो आफादजों लोगो नांनानै नैबे बोसोरनै बोसोरथामावनो माखासे फैसा सेंसन जाबाय। बावैसो गसाइगावआवबो गायसननाय जादों आरो गुरुधामखौ जोङो जेरैखि जाया मोजां खालामनो नाजादों। बेवहाय दासिम 3निफ्राय 5 कोटिसो सेंसन खालामनाय जाबाय। गुरुदेवनि जि बिथांखौ दोननाय जायगा बेखौबो जोङो 4 बिघा हा मोननो हादों आरो बेखौबो जोङो साबना हामना खालामनो नाजादों। गुरुधामखौबो फोसाबगासिनो दङ। ब्रह्म धोरोम आफादनि जि ट्रास्ट बिनि बायदिसिना हाबाफारिफोरखौबो मोजाङैनो लागासिनो दङ। दा नैबे सानजानि गेजेर गहपुरसिम जिहेतु दङ, बे गेजेर जायगायाव ब्रन्जनि मोनसे मुसुखा गुरुदेवनि गायसननो थाखाय थिग खालामनाय जादों आरो अलरेडि बे एमाउन्टआ सेंसनबो जाबाय आरो टेन्डारावबो थांबाय आरो लोगोसे बे सेम केम्पासावनो 1 कोटि टाकानि मोनसे अडिटरियाम लुनायनि अलरेडि खामानिया सोलिगासिनो दङ। दा आं मिजिंथिदों जे बेफोर इनफ्रास्ट्राक्चारा जानायनि उनाव जोंनि ब्रह्म धोरोम आफादा आरोबाव गोख्रों जागोन आरो हारिनि गासैबो जिखिनि जोंनि फैबाय थानाय जोलै आथिखालनि बयखौबो मोनसे गेबें लामाजों दैदेनलांनो हागोन। आं बेखौनो खावलायनो सानदों जे आगोलफ्राव
जोंनि हारियाव गावनि गथ'फोरखौ धोरोम सिबिनायफ्राव जों लाफायामोन, बैसोगोराफ्राल' सिबियोमोन। दा बेवहायनो मा जादों जे जोंनि लाइमोनफ्रा एबा गोदान जोलैया माखासे गोरोन्थि लामाखौ मालाबा बजबफ्लाङो। दा ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो जे उन्दैनिफ्रायनो गुबुन गुबुन सोलोंथाइ होनायजों लोगोसे जि मोनसे आध्यात्मिक गियान स्पिरिचुवेल नलेज बेखौ जोङो साफ्रोमनोबो होनांगौ। उन्दैनिफ्रायनो पापा मा पुण्यआ मा मोजाङा मा गाज्रिया मा बेखौ बिजिरनो हानाय जानांगौ। सोरबा माबा मोनसे जाहोनाव गोजौ सोलोंथाइ लानो हायाबो जानो हागौ, नाथाय जेला बिमा बिफायानो बा गामियावनो बै संस्कारखौ मोनगोन अब्ला देरनानै बे मानसिया मालाबाबो गोरोन्थि खामानि मावनाय नङा। आङो आंनि बिमा बिफाया सोरगोबासि जाबाय, गोबाव जाबाय। आं दिनैबो रोमै रोमै गोसोखाङो जे आंनि बिफाया उन्दै समनिफ्रायनो बिथाङा खुगाजोंनो खुगा रामायण महाभारतनिफ्राय लानानै गासैबो बे सल'फोरखौ एबा बे आगोलनि माखासे गियाननि बाथ्राफोरखौ जोंनो फोरोङोमोन। आरो बिनि उनाव जोङो गासैनिबो जि चरित्र, रामनि चरित्र, जोंनि श्रवण कुमारनि गुबुन गुबुन स्ट'रिफोरखौ खोन्थानायनि उनाव जोङो जोबोद माने मा होनो एनलाइटेन एबा जोङो गोरों एबा जों गियानखौ मोननो हायो। दा ओंखायनो जोङो देरनानै दायो बुजिदों जे बबेखौ मावोबा मोजां जागोन, बबेखौ मावोबा गाज्रि जागोन। आं बयनिसिमबो साबायखर बावदों। आरो बेयावहाय जथेस्थ' जोंहा पजिटिभ आरो एक्टिभ जोंहा दैदेनगिरिफोर दङ ब्रह्म धोरोम आफादनि। साफ्रोमबो नांनानै जाहाथे मोजाङै लुफुंनानै लानो हायो बेखौनो साबायखर बावनानै इयुनाव गोबां खामानि दंबावो। नोंथांमोननि अननायजोंनो दिनै सरकारा बयबो नाजानानै माखासे खामानि मावनो हाबाय, गोजोन थासारिखौ लाबोनो हाबाय, गोबां खामानिखौ जोङो मावनो हादों। दा फैबाय थानाय समावबो बयबो आर'ज गाबनांगोन, खौसेयै आवगायलांनांगोन। हारिनि खामानि मावनाया जोबाखै, दाबो जोंखौ माखासेया नाख्रेबनो नागिरो, थगायनो नागिरो। बै थासारिखौ जाहाथे जों जयैनो आवगायलांनो हायो बेखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो आङो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।